লাইথানাই তালসানি সেকাঙ্গনো समायना हरमानै मन्त्री वक्रक मोदी फिया भारत हाकतर सिमिया हायुंनि दाल बिदाल थाइने सिमी मोदीनो नायनानि बागै लोको कोचम लाइमों गोबां अंगमानिबो नुकजाखा हायुंनि कुचुक थाइने आदं रगबो मोदीनि क खनानानि बागै एबा नायनानि बागै तंथकलाइबो हायुंनि कुचुक थाइने आदं रगनो उंकलग खिबिवै एक्स हैंडलो मोदीनि फॉलोअर्स 10 करोड़ मोदीनि फॉलोअर्स गोबां अंगमानि बागै तंथकलाइजाक बीजेपी बो कक्तिशालो एक्स हैंडलो मोदीनि फॉलोअर्स 10 करोड़ अंगमानि नुकजाखा 2009 बिशिवा एक्स हैंडल खोलकमानि मोदी तंकसं लुकुरक मेसेज खलाइके ककफिरगो मोदी सागनि बरो बरो पांदा तंग आवरगनो जतनो सावो बिनि एक्स हैंडलो पोस्ट खलाइवे एक्स हैंडल तैनो जत फॉलोअर्स रगनो हामबाया फरका मोदी ब्यूरो रिपोर्ट कक खरा।